खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्रायो लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआ होजोंहायनि बोराइनि गामिनि 8 जन आलासि फैदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखायनो आङो बेसोरखौनो लानानै आङो दसे लोगोफोरजों शेयार खालामनोसै होननानै आङो सानबाय। ओमफ्राय लोगोफोर नायलांबाय थादो। ओमफ्राय आङो भिडिअखौ थाब होबाय थानो हायाखै आरोना लोगोफोर। मानो होनोब्ला आङो न'आव थानानै मा भिडिअ लाबाय थानो लोगोफोर, बेनिखायनो आं टाइम मोनबानो आङो भिडिअखौ लाबोगोन आरोना। ओमफ्राय नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्रायो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो। ओमफ्राय भिडिअखौ थुदो लोगोफोर, जागायनोसै। ओरैजाय दाउदै एरि सावगासिनो आरोना आङोथ' लोगोफोर बिदिबा नायबाय। दायो जोङो आगैजों आंजों ससे लामासिम आलासिखौ लायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्रायो अखाबो एसे फ्रि फ्रि हाबाय थादों आरोना। ओमफ्राय आलासिफोराबो खेबसे फैखांबायमोन आरोना। ओमफ्रायो न'खौ बारा थाल गैला होननायखाय जोङो ससे लायनो थांनोसै आरोना। नायलांदो नै। आलासिखौ लानानै जोङो दायो न' मोनफैबाय आरोना लोगोफोर नै। ओमफ्रायो आं रायज्लायबाय थाला लोगोफोर, नायलांबायल' थादो, आं देखायलांबायल' थानोसै आरोना। ओमफ्राय ओरैजाय आङो नै आगैखौहाय दाउदैनि ब्रेड स्लाइसजों बानायहोगासिनो आरोना लोगोफोर नै। बेखौनो आलासिनो जाहोसाबनोसै आरोना। दायो नै ओमफ्राय आलासिफोरनो साहाखौ होबाय आरोना नै। आलासिफ्रा साहाखौ लोंबाय नै। ओमफ्राय नै इथिंजाय सानै दङ आरोना। ओमफ्राय दायो साहा एरि लोंखांबाय। ओमफ्रायो नै आलासिफ्रा थांनोसै आरोना नै। बिदाय लागासिनो, जा दावरावल' रायलायनानै बिदाय लागासिनो आरोना नै। दस्राफ्राव थांफिनोसै, ओंखामबो जाबोआखैमोन। ओमफ्रायो ओंखाम दावख्लायसै, साल' बानायदो होननायलाय आङो साल' होबाय आरोना। ओमफ्राय नै लोगोफोर थांसिगोन बिसोरो गासैबो आंनि बोराइनि गामिनि जोब आरोना लोगोफोर, अदालगुरिनि। ओमफ्रायो बेंटलाव फैदोंमोन आरोना। ओमफ्राय बेनिखायनो दसे नोंसिनाव हाबलांनोसै होननानै फन खालामबाय आरोना आंनाव। ओमफ्रायो दसे हाबलांबाय आरोना नै। दायो बिसोरो थांगासिनो।